हाय लोगोफोर गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालाम बयबो मोजां दं लोगोफोर आंबो मोजां दं आरो बेनिफ्राय जोंनि गामियावहाय दिनैहाय जोबोद बार बारदों लोगोफोर आं बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानानै फैलायबाय आरो बेनिफ्राय जेनेबा जों लागोआवहायल' नङा खोमा सोरनिबा गामियावबो बारदों जानो हागौ सोरनि गामियाव बार बारदों सोरनि गामियाव बार बाराखै लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे बेनिफ्राय सोरना बार बारनानै मा खहा जादों खिन्थाहरनो थिनजाबाय जोंनावथ' जेबो जाखायाखै नालाय बेलासिनि 5टा जाबाय लोगोफोर नै जा बार बारदों जोंनि गामियावहाय नै अखाबो हायाखै आरो बार गोरान बारगासिनो नै बेबायदिनो थांसै गय दख'ना लोगोफोर बोथोरा मानि दिनैहाय बिराद बार बारदों आरो नै